लोगोफोर, गुड आफ्टारनुन। बिपिएफ ना कয়েकजनखौ स्करपिय' बलेर' होनानै एकदम सेंग्रा सिख्लाफोरखौ फाग्ला फाग्लि खालामजोब्बाय। जाय जेरै हागौ ओरै फाग्ला फाग्लि बोरनायफोरबायदि पकेट मबाइला गिदिं खावगासिनो, ससियेल मिडिया बुंलागासिनो। थैगोनलै मानसिफोरखौ बेफोरबायदि फाग्ला खालामो, थगायो बेबायदि गासिबो खुस्रा गोजा। ओमफ्राय मबिलाइस खालामग्राफ्रा मिनिथाव थाव थाव। थोस, मा जानांगौ बिदिजोंलाय? सेस जागोन दुनिया, बर' हारिया सेस जाथारगोन बिसिनि खोथाखौ खोनासंनानै थांनांगौब्ला। दा गोजाव रायजो राजाफोर, बिसोरो गाव गावनि गारि मथर थाखा फैसानि थाखायसो रोनावलाबायदों। गोजावथारनाङा रायजो राजाफोर बिसिनि बुंनायाव। मैया दाख्लैनि मानसिफोर खोथा बुंनायावलाय मानो गोजावनांगौ? बे सानसुमा सानसुमा ना मा नाम होनो, बेथ' बारा जाथारबाय, एकदम गावनि जाम्बाखौ देखायना लाथारबाय बियो।